ब्लगाव आङो फ्राय मोनब्रै प्राइमारि लेभेलनि वार्कार्स रायजो राजाफोरजों लोगो हमनो फैदों आरो अलरेडि आङो जारबारियाव खनसे खालामबाय आरो वेस्ट मालिगाव हिसाबै बाहाय खालामदों दा बाहाय बहुत बुरजा मानसि जयेनबो जादों क'क्राझार जिथु LAC माने एसेम्बलि सेगमेन्ट क'क्राझार लकसभा समस्तियाव माबायदि अबस्था जानानै दङ क'क्राझार LACआ एसेम्बलि सेगमेन्ट बिनि मोनसे एसेसमेन्टआथ' जाखाबाय बे हिसाबै आङो दिनैहाय रायजो राजाफोरखौ लोगो हमनो फैदों बाहाय मोनसे जस नुदों आं आरो क'क्राझार जि एसेम्बलि सेगमेन्ट बाहाय लरेन्स इस्लारिया फुराना मथे फ्राय 86,000 भट मोनदोंमोन फ्राय 2 लाख ग्राम भट दङमोन क'क्राझार एसेम्बलिया बेनि गेजेराव 1.5 लाख बा 1,60,000सो जुदि भट जादोंमोनबा बेखौ लरेन्स इस्लारिया हारसिङैनो 86,000 मोनदों आरो मोनसे नायनो गोनां बाथ्राया बेबो जे हाग्रामाया देबरगाव काउन्सिल समस्तिखौ रिप्रेजेन्ट खालामो हाग्रामायानो BPFनिबो प्रेसिडेन्ट आरो बनरगावआ बे समाव राजीब कुमार ब्रह्मआ BPFनि जानानै देरहासार जादोंमोन UPPL बा बै समनि प्रेसिडेन्टआ देरहानो हायाखैमोन 2020 मायथाइयाव हाग्रामाया देबरगाव देरहादों खिन्थु जेब्ला लरेन्स इस्लारिया MLA गेलेयो बे हाग्रामाया गावनि समस्तियावबो जेनजोबदों देबरगावआवबो जेनजोबदोंमोन माने बिनि पलिं बर्डनि रिजाल्टफोरखौ नायोबा फ्राय माने पलिं बर्डआवनो बियो एसेम्बलि इलेक्सनाव जेनदों प्रमिला रानी ब्रह्मखौ बियो गावनि समस्तियावनो देरहानो हायाखै बनरगावआवबो लरेन्स इस्लारिया फ्रायबर माने माबायावनो BPFनि थुनायाव जेनदों दाथ' बनरगावनि जाय MCLA राजीब कुमार ब्रह्म बे BJPआव जयेन जाबाय NDA जाबाय बे जोंनि भट शेयारावनो फैगोन आरो जिहेतु देबरगावआवबो MLA इलेक्सनाव हाग्रामा महिलाया देरहाखायाखै गाव थ' बे हिसाबै दा लरेन्स इस्लारिनि दैदेननायाव क'क्राझार एसेम्बलि सेगमेन्टआ एसे फिसा जाबाय टटेलाबो एसे बांबाय 1,41,000 भट बेनि गेजेराव जुदि 1 लाख बा 1,10,000 जुदि भट जायोब्ला बियो दाबो बियो क'क्राझार एसेम्बलियाव 70,000नि बारा भट मोननायनि मोनसे माबाखौ परिबेसखौ नुबाय थादों 80बो थांनो हागौ आरो ओंखायनो जोंहा क'क्राझार सिखि लकसभा समस्ति बेवहाय मोनसे जोंनि मुख्यमन्त्रिया बुंदों फ्राय 2.5 लाखनिफ्राय 3 लाखनि जि डिफारेन्स बाहाय देरहागोन NDAनि केन्डिडेटआ जयन्त बसुमतारी 2.5 लाख 3 लाख जानांगौबा जोंनि टटेल भटआ 6 लाखसो जानांगोन 6 लाख जायोबासो 2.5-3 लाख डिफारेन्सआव फैगोन मानो होनना बुंबा 2.5 लाख डिफारेन्स जानो थाखाय बा 3 लाख डिफारेन्स जानो थाखाय जोंनिफ्राय सेकेन्ड पजिसन मोननाय मानसिया 2.5 लाखसो भट मोननांगोन बा 3 लाखसो भट मोननांगोन ओमफ्राय बेखौ नायोबा BPFआ सेकेन्ड पजिसन फैयो आं 2.5 लाखल' मोनगोन होननानै सानदों बिसोरखौ आरो बेनिफ्राय दिनै नबस्वरनियाथ' गैलिया बिनि बदलै सोरबा GSP नामाव केन्डिडेट गसंबा GSP नामाव केन्डिडेट गसंबा बिथांमोननो आं मिथिया आरो नबस्वरनियानि इलेक्सन गेलेनो हानाय जि मोनसे राइट बे गैया जानायनि उनाव कंग्रेसआव एसे भट बांहैगोन कंग्रेसआ एसे भट मोनहैगोन आरो UPPL दोलोखौ जेबो इसु गैया होनना बुंदों कास्टम बिथाङा बेनि सायाव मा बुंगोन सार आं सोर मा बुंदों आं बिनि एन्सार गैया बेखौ एन्सार होनाय गोबां मानसि दं माने बिसोर जेबो बुजिया सोमजिया बुंलांनाय बाथ्राफोरखौ बुंनो